जथुमनाय सुबुंगौमानि सुबुंगौमाखौ दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि दैदेनगिरि बिथांमोन एनडिपि प्रग्रेसिभनि चेयारमेनजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन आरो इउपिपिएलनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन ट्राइबेल संघनि लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे दिनै बेवहाय सुबुंगौमायाव बाहागो लाफैनाय सिबिनां रायजो राजाफोर गिबियावनो दिनै बे सुबुंगौमाखौ देरहासार खालामफैनायनि थाखाय आं बयबो रायजो राजानिसिम साबायखर जासिहरनाय जायो। मोनफ्रोमबो गामिनि गावबुरानिफ्राय लानानै बै गामिनि न'खर न'खर गासैबो रायजो राजाया दिनैहाय गोसोआव माबा मोनसे साननाय लानानै फैदों जानांगौ जे बे सुबुंगौमाखौ जेरैखिजाया जाफुंहोथारनांगौ। ओंखायनो दिनै बिराद रोजा रोजा मानसिफोर फैदों। फोथारा जायगा थोआखै, फ्लाइअभारा जायगा थोआखै आरो लामा लामा टाउन सोहोर मानसिफ्रा बुंफबजोबनानै दङ। हयथ' गोसोआव माबा मोनसे साननाय दं दिनै जे जेरैखि जाया बे सुबुंगौमाखौ जोङो जाफुंसार खालामथारनांगौ। सानब्रै सानबा आगोल गामि गामि गिदिंनानै जेला जोङो खबर लाहैयो गामिफ्रावबो रायलायनाय खोनादोंमोन। सिगांफ्राव गामि दरसेनिफ्राय 10 जन 20 जन थिनहरनाय जादोंमोन। एबाराव बिदिल'जों जानाय नङा, न'खर न'खर थांनांगोन, सुबुंगौमाखौ जेरैखिजाया जाफुंसार होनांगोन होननानै रायलायनायबो जों खोनादों। दा बेबायदियैनो दिनैनि बे जथुम्माखौ सुबुंगौमाखौ जों नुनो मोनबाय आरो बेजों गोसोआव मोनसे बेयाव जिरायनाय गासै दैदेनगिरिफोर आंबो आरो जों बयबो रायजो राजायानो गावजों गाव मोनसे बिखाया दुंखांनाय गोसो दुंखांनाय आरो गोसोनि बोलोआ रासिननिफ्राय रासिन सिखांनाय बायदि मोनदों। मोनदोंना मोनाखै? जों जे ज' दंलायलायो बै गामिना जों दंना गैला? बै गामिना गैला नामा दाखालि दंब्लाबो? माथो हनै सामफ्रामबो उमुक गामिनि उमुक मोना उमुक गामियाव उमुक हान्जायाव हाबहैबाय, उमुक गामिनि उमुक मोना उमुक हान्जायाव हाबहैलायबाय होननाय खौराङा ओंखारबाय थायो। फेसबुकआव ओंखारो, वाट्सएपआव ओंखारो आरो खौरां बिलाइयाव ओंखारो, बड'सायाव ओंखारो। जोंजों दंना गैला मोनसे सन्देह जादोंमोन जोंहा। दंलायलायो। नाथाय दिनै नुजोबफिनबाय मा जों सोमावसारग्रा हान्जा जायनाव सोमावसारनायनि आन्दलननि बिखा गोरबोआव हाबनानै दङ बड'लेण्डनि थाखाय, बे मानसिफ्रा दिनैसिम रावबो गावस्रायाखै, खौसेयै दंजोबलायो आरो गावस्रानायबो नङा होमबा? सोमावसारनाया मोनसे बिराद गिदिर दैमा बायदिनो जेरैथिंनिफ्राय बोहैनानै जेरैथिं बोहैलाङो बोहैबाय थायो। बेयो आरो मालाबाबो उल्था बोहैफिना। बे दैमायाव गोरोबनो थाखाय बबेबा हाजो खर'निफ्राय फिसा फिसा दैसाफ्रा फैयै फैयै दैमाजों लोगो नांफैयो। नाथाय दैमाया बे हाजो खर'निफ्राय बोहैबोनाय फिसा फिसा दैसाफोरजों मालाबाबो लोगो नांनो थाङा। मालाबा बे दैमानिफ्रायनो एसे दैसाफ्रा एसे दैफ्रा साननो हागौ मा बेजोंल' मानो थांबाय थानो, जों गावस्रालांदिनि आलादा दै जादिनि जोङो दसे सम गावस्रालांनोबो हागौ, फिसा जाम्फै बानायलांनोबो हागौ। नाथाय बारा गोबाव सौहैयानो, दसे सम थांनानैनो मेंनानै गैला, जों गुदि बिमाजोंनो गोरोबहैनोसै होननानै बे दैमायावनो गोरोबफैफिनदों। जों सोमावसारग्रा हान्जाया दैमा बायदि जानांगोन आरो लासै लासै थांखिया मा सागराव सहैनाय जानांगोन। सागरनि लैथोनि आखुथाया मा? लैथोआव
दोहौ सिखाङोनो बुथार लैथोनि रुगुङाव जेला गसङो होमबा मा नुयो मोनसे ढौआ फैनानै नोंनि आथिंखौ सुस्र'फैयो नङा होमबा आरो बे ढौआ स्र' फासयलांफिनो खिन्थु बे फासयलांनाय ढौआ अरायनि थाखाय फासया बे मालाबा ओरैबायदि गिदिर ढौ लानानै फैगोन सिगांनि ढौआ आथिं सुस्र'फैदोंमोन उननि ढौआ नोंखौ खिन्थु बुखारलांनोबो हागौ जों सागर बादिबो आखु लानांगोन लैथो बादि मालाबा जों फासयदोंबा आरो बेनिफ्राय बांसिन लामा हान्थिनो थाखायसो जों फासयथ'गोन नेक्स्ट ढौआव जोङो हयतोबा बेसेबांबा गोजान सहैगोन गोसो बायनो नाङा आसल खोथाया जाहैबाय मा जोंनि गोसो गोरबो सिङाव जि सैथोथाया हाबनानै दं जाय थांखिया हाबनानै दङ बेखौ जुदि जों साफ्रोमबो सोमावसारग्राफ्रा जोंनि जिउ थासान्दियाव थैनानै थांसान्दि बा थांजासिमाव जों बेखौ नागारनो हाया होननाय जुदि गोसोआव मोनसे समायखिरा लानानै थानो हायोबा खुनु ढौआ जोंखौ बुखारनोबो हाया दा सक्तिनि दावराव जादों आं मैया दाखालि सोंलाबायदों मानसिफोरनाव बे सक्तिनि दलिलखौ हाथायाव मोनो नामा ना खर' बायना मोनो फैसाजों नोङो गोसो जाबानो दलिल गांसे बायनानै सुयोबानो सक्तिथ' जानाय जिनिस नङा बियो सक्तिया माखौ बुङो नों माखौ बिदों बेखौ जेला मोननानै नोङो गनायबाय जे दे जों सक्तियाव सहि होसिगोन भारत सरकाराबो जेला गनायबाय आसाम सरकाराबो गनायबाय होमबा मोनसे दलिल लिरगोन आरो बे दलिलाव आसाम सरकार भारत सरकार सोमावसारग्रा हान्जाया ज' सहि होलायबासो बे सक्ति दालाय गय दलिलानोथ' क्लियार जायाखैना सरकारा जोंनो मा होनो नागिरदों बेनोथ' स्पष्ट नङा जों मा मोननो नागिरदों जों स्पष्ट नङा